नियम खानुनखौहाय प्लास माबायदिहाय गगा गोग्लैयोब्ला आउट जागोन आरो इन जागोन बेखौहाय एसेब्लाबो जोङो जोंनि गेजेरावनो कनफार्म खालामना लानानै जोङो खेलाखौ स्टार्ट खालामनो हागोन आरो दा अबेदा खोन्थाना दे खेमसे होनना होलाय डेभिड ग्रुप एन्ड अम्बेद ग्रुप दे स्टार्ट डाबल फाइनाल दे स्टार्ट खालामो दे David दे Umbrit one love point to David one love right to David two right to point to David three love point to Umbrit deh siapa nunggu hello 1 by 3 point to Umbrit 2 by 3 deh point to Umbrit 3 all oi dah kurang senang sih mulai kurang nambah gila mulai point to Umbrit 4 all no baik sih mulai yang kasu point to David 5 by 4 point to David 6 by 4 point to David 7 by 4 point to David 8 by 4 point to Umbrit 5 by 8 point to David 9 by 5 point to David 10 by 5 point to David 11 by 5 point to Umbrit 6 by 11 los tak kalam sih mati point to David 12 by 6 12 by 6 point to David 13 by 6 point to David 14 by 6 bersih soda set letangu point to David 15 by 6 wrong point to Umbrit 7 by 15 Đây point to David jangan gabrai na by 7 point to Umbrit 8 by 16 point
Point to debate 17/8. Point to Umbrit 9/17. Mang kuldung kalau mang lawat coba. Ay, did. Point to Umbrit 10/17. Ming bay nama, ming bay. Nah. Point to debate 18/10. Point to debate 19/10. Last warning. Hey, last itu kan jai. 11/19. Point to debate 20. Last by 11. Last by 11. Last. Point to debate game of 21. Next game. Next game. Neng siगांनिखौ ला उमब्रिरा नैबे सासेया होसो. Start. दे. Start. नों खिथुनखौ ला नों सिगांनिखौ ला दे. माथो? Point to debate 1/0. 0 terbelah. Point to debate 2/0. Ulang. Second game थांबाय बियो. Best of 3. Final game. Duel. Hey! Jambali beku खेलाय जाबाव. 3/0. 3 love. 3 love. Point to debate 4/0. Point to Umbrit 1/4. 1/4. Point to debate 5/1. 5/1. Right now. Point to Umbrit 2/5. Mahai. Point to Umbrit जादोंब्रा 3/5. एसे बारबाव बारनांगौ है आउट जानाय नङामोन Point to debate 6/3. गोग्लैखाबायमोन नालाय गोजौ हर दे राइट Right now. Point to debate 7/3. Point to debate 8/3. होदो नै Point to debate 9/3. नाङाबाथाय नाङालै फाग्लासो होदोलै Point to debate 10/3. नांथायबाय थाबाय मारैबा Point to debate बेबायदिनो 11/2. जेननांगौबाथाय फासि नांबाय थायो बिगुरनि दहाय नुवाखै नांख्लेंबाय थानाय खेबथाम नांख्लेंनाय थाक थाकनो आयै थैदोलै बिदि बल हरबाय Point to debate 12/3. डेड बल बानायना ला डेन्जार बल खालामना लाखाना बरिया Point to Umbrit 4/12. 4/12.
ओइ जाम्फा Going to debate 13/4. दहाय बिराद मोजां जादोंब्रा बाबुना दे एखमबा जायालै Going to bridge 5/13. 5/13. Final game. Double competition ni final game. होदो जाया गोदोबाय गोदोदों नङा बलानो गोदोखादों होदो एबारखौनो गोदोबाय बे गोदोनांगौमोन Debate 14/5. गोदोनांगौ बाहाय बे ले जाम्बा बानानैसो बुबाय 15/5. 15-5 आयु अभार Going to bridge 6/15. आउट Going to debate 16/6. केसरिखौनो जानो नांथ'वामोनलै बाबु नोङो Right. Going to bridge 7/16. 7/16. माथो बेबायदिसो बुनो रोंनांगौ उल्थाजोंबो Going माबा to bridge 8/16. फिसाला नङा हबे डेभिडआ 8/16. Going to bridge 9/16. होदो Going to bridge 10/16. मोजाङै Going to debate 17/10. फिट ना बिराद 17/10. Going to bridge 19/17. दसे 11 sir. 11/17. Bukan sudah dah. Internet sini dah. होदो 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 बाहाय बेखौ हाखाया Point to debate na 18/11. 18/11. बेरानो गोरहित गोनां गोजा स्यां फैखायो नुदों थाब होनखायो Going to debate जा मोजां फोजौना हरबायलै नोंसोर बरिया बरिया warning. ओइ Going to debate last 20/11. दे 4,000 मोनसिगोन नोंसोर Okay, the game of 4,000 win by debate group in the double badminton championship trophy competition. रानार्सआबो थांबाय डाबलाव Single competition. Please get ready. एसे हायबाय Single competition. हायबाय एसे Single competition. Samsuna Busumutari versus Umbrit Burgiari. Santa Agiri बिथांमोननिसिम दानिया जोंहा माने डाबल कम्पिटिशन दिनैनि चेम्पियनशिप ट्रफी बादायलायनायाव डाबल कम्पिटिशनाव जाय बिथांमोना देरहानो हादों देरहादों लोगोसे जाय बिथांमोना रानार्स आप मोननो हादों दा गिबियावनो बान्था राननाय हाबाफारियाव रानार्स आप बिथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय बिथांमोनखौहाय आङो बान्थाखौ लांफैनो खावलायहरबाय दा बान्था हिसाबै जोंहा दङ नोगोद 600 रां देरहासार बिथांमोननो आरो नैथि प्राइज जायफोरा मोनदों बिथांमोननो नोगोद 400 रां दा नैथि बान्था मोनगिरि बिथांमोनखौहाय लांफैनो थाखाय खावलायहरबाय आरो बे बान्थाखौ आङो दिनै देरहासार मुसाहारि बिथांखौ गथायनो थाखाय खावलायनाय जाबाय जोंना खुनु इनभेलप गैया डाइरेक्ट टेस्ट औ साबायखर थाबाय बान्था मोनगिरि आरो बान्था होगिरि बिथांनिसिम
दानिया सेथि बान्था मोनगिरि डाबल कम्पिटिशनाव मानगोनां जोंहा डेभिड ब्रह्म लोगोसे बिथांनि लोगो बिथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय जाहाथे गाव गावनि बान्थाखौ आजावफैयो आरो लोगोसे बे बान्थाखौ हरनो थाखाय आं थियारि जाबाय फैदो दे बे ओरैनो फ्रेन्डसोमोन नालाय जेबो दासानसै बेखौ खेलाया होफिनगोन दे हेन्डशेक बोरै देरहाखौ सानस्रिना कंग्रेचुलेसन ओमफ्राय लादेनना लांला एबार साहानिबो फैगोन खिन्थु सेरफांगुरिनिबो लोगोफोर बे गिला सास गिला गैथैला बियो साननैसो जागोन जाबायलै